मोनसे गोजोनथाव खौरां रेलवे बिफाननि थाखाय मोनसे मोजां खौरां सरासनस्रा रां बावजायाव रेलवे बिफाननि थाखाय मोजां खौरां सा सानजा सीमा रेलवेनि थाखायबो मोजां खौरां रेल बिफाननि थाखाय कौटि कौटि रां थिनाय जादों मिरु रेल बिफाननि मन्थ्रिया मोनसे खौरां मेलाव फोसावदों नंगौ सरासनस्रा रां बावजायाव रेल बिफाननि थाखाय मोनसे मोजां खौरां रेल बिफाननो 2,12,200 कौटि रां थिनाय जादों लोगोसे सा सानजा रेलवेनि थाखायबो बाजेटआ मोजां खौरां होदों सा सानजा सीमा रेलवेनि थाखाय 14,000 कौटि रां थिनाय जादों आरो सा सानजानि थाखाय 10,369 कौटि रां थिनाय जादों सा सानजायाव 74,972 कौटि रां बाहायनानै गासै मोन 8 मावथांखिफोरनि खामानि मावनाया सोलिगासिनो दं बे खौरांखौ मिरु रेल मन्थ्रि अश्विनी वैष्णवआ मोनसे खौरां मेलाव फोसावदों की पहले बात करूंगा कंप्लीट नॉर्थ ईस्टर्न रीजन के लिए इस बार भी बहुत अच्छा बजट आउटले है एलोकेशन है 10,376 करोड़ रुपीस 10,376 करोड़ रुपीस एंड एज यू आर अवेयर नॉर्थ ईस्ट में टोटल 18 प्रोजेक्ट्स पे काम चल रहा है जिसमें 74,972 करोड़ रुपीस का इन्वेस्टमेंट हो रहा है नॉर्थ ईस्ट की पहले बात करूंगा कंप्लीट नॉर्थ ईस्टर्न रीजन के लिए इस बार भी बहुत अच्छा बजट आउटले है एलोकेशन है 10,376 करोड़ रुपीस 10,376 करोड़ रुपीस एंड एज यू आर अवेयर नॉर्थ ईस्ट में टोटल 18 प्रोजेक्ट्स पे काम चल रहा है जिसमें 74,972 गोजोनथाव खौरां बाजाज बेग लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 22 जुलाइनिफ्राय 26 जुलाइसिम मनसुन ल'न एन्ड एक्सचेन्ज अफारनि खाबुफोर होगासिनो दं दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 4,999 राङावनो ल'एस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बेग लानो हागोन नोंथांमोना क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय मनसुन ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाज बेगखौ लांफैनो हागोन बाजाजनि बेग सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमाव बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों बेफोर अफारफोरानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि 95% ल'न फ्रि एजुअर गिफ्ट आरो गासिबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभेलेबल जागोन आरोबाव मोनसे गुबुन मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन लोगोसे आबुङै मिथिबावनो थाखाय 6000388187 8822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन